खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लायाखै ओंखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइफोर बिजिर खालामनानै गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे फिसा फिसौ गोदाव जानानै दङ गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ आं बेखौनो बुंनो सानोदि जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन बबे जायगायाव दंमोन बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइफोर बिजिर खालामनानै नोंस्रा गथ' गथाय दं गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर न'खरा उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो ओंखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौ बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाफैया फिसा फिसौ गोदाव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु इन्दिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं